लासै लासै दै खोलैथारनाङा दे मालबुरा माबायदि जादों मोजां नायना ला दे लासै लासै खोलैथारनाङा लासै लासै हमनो मोना गैला हमनो मोना दे लासै लासै खोलैथारनाङा आथुर जानाङा फै दे मोनबाय अख्रां गयारि फार्स्ट दे सोर सेकेन्डआव ओइ बै बड'सा गैला दे सानै थांबाय दे सुमनानिफ्राय दे सुमनानिफ्राय मामोनलाय जायख्लं ओमफ्राय थार्दआव मुलुगसा दाना गेदेरफोरनि नैयाव माबा 3, 4, 5 दङनो 3, 4नि दे 3, 4नि दे 3, 4नि दङनो गैला ओइ आखायाव ला थार्दआव थांबाय लासै लासै दै semua tambah luksa लासै deh संगीता दिन्थि दे संगीता सेकेन्ड दे जया बाला गयारि थार्दआव फोर्दआव दन एबार फाइनालाव सोर हायो साथाम साद' दिन्थिजों सास्नि दे एबार फाइनालाव सोर मोनगोन सोर हागोन सोर लाखिनो हागोन एबार लासै पियाला हारि बालानि सिङाव चक्लेट होगोन बै बालाखौ अरखाना लाबोनो हागोन ना मानो गेलेनांगौ बाला होनानै ओइदि हाद्रि होनोसै सिङाव चक्लेट होगोन